खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव नोंथांमोनहा आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम जाहाथे नोंथांमोननि गेजेराव जेब्लायबो माखासे निउज मिडियाफ्राव माखासे जानोब्ला जोंनि जाथिनि खहानि थाखाय जुदि माबा मोनसे ओंखारोब्ला बेखौ आङो निश्चय आंनि इउटुबनि गेजेरजों फोरमायनो नाजागोन दा दिनैनि कन्टेन्टआनो जागोन क्लास 6 निफ्राय बर' मिडियाम हक एसामिस मिडियाम हक बियो इंराजिनि जाजोबसिगोन बेखौ नोंथांमोननि दिन्थिनो थाखाय आंनि बे स्क्रिनाव होनानै दोनबाय नोंथांमोना नायबानो जाबाय प्रुफखौ आरो लोगोसे बेखौ नायनानै लागोदो रायजो राजाफ्रा बिनि उनाव डिसकास खालामसै रायजोफोर स' लोगोफोर नोंथांमोनहा बे माखासे निउसाव ओंखारनाय माखासे बे बिलाइखौ नोंथांमोनहा नायबाय होननानै आं सानो स' लोगोफोर नोंथांमोनहा बे आं माखासे स्क्रिनाव होनायखौ नायबाय होननानै आं सानो स' दा मेन टपिक्सआव फैदो रायजो राजाफोर मेन टपिक्सआनो जाहैबाय बिटिआर एकर्डजों बर'नि मोनसे डिरेक्टर मोनबाय होननानै बुंदोंमोन दा बियो डिरेक्टरा मा खामानि मावगासिनो दङ नाथाय सिगाङावहाय बिटिसि एकर्डजों मोनसे इडुकेसन डिपार्टमेन्टनि डिरेक्टर दंखायो बे डिपार्टमेन्टआनो मोनफ्रोमबो बिटिसिनि इन्सटिटिउसनफोरखौ बिथांमोनहानो सालायखायो बिटिसिनिया बेयो जोंनि बिटिसिनि आन्डाराव थानाय मोनसे इडुकेसनेल डिरेक्टरा मोनफ्रोमबो इन्सटिटिउसन हक बेखौ बिथांमोना नायखायो जोंनि बिटिसिनि आन्डारखौ बियो जोंनि थाखाय मोनसे सेपारेट खामोन बिटिसि आन्डाराव थानाय नाथाय बिटिआर एकर्डजों सेपारेट डिरेक्टर मोनबाय होनदोंमोन दा सेपारेट डिरेक्टरा बर'नि सेपारेट डिरेक्टरा मा खामानि मावदों नाथाय दिनैनि दिनाव आसाम गभर्नमेन्टआ नैबे क्लास 6 निफ्राय गोजौ लेभेलसिम थांनाय जि साइन्स मेथ्स दङ बेखौ इंराजियाव प्रिन्ट खालामजेनबाय दिनैनि दिनाव जोंनि दा बर' साहित्य सभानि गोदान बिबान मोननायफ्रा जेरै इउपिपिएलनिफ्राय फैनानै इउपिपिएल दला बिथांमोनखौ बिबान होबाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दा बिथांमोनहा मा खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौ मेगनाव हाद्रि बाला सारनानै आदा दिपेन बर'मोनखौ मेगनाव हाद्रि बाला सारनानै आसाम गभर्नमेन्टआ दिनैनि दिनाव नैबे प्रिन्टखौ खालामजेनबाय नाथाय जुदि बिदि थांबाय थायोब्ला जोंनि बर' बिमा रावा गोमालांगोन बेखौ जोङो नुहुरदों दिनैनि दिनाव बर' साहित्य सभानि बिबानगिरिफोर बिथांमोना गोख्रों स्टेप लानांगौमोन बेफोर ओंखारनायखौ नुनानै आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आदा दिपेन बर'मोनहा बेखौ गोख्रों राहा लानांगौमोन आसाम गभर्नमेन्टआ बेखौ जोंनि बर' रावखौ फोथांलांनो थाखाय बेबायदि खामानिखौ मावसोजायोब्ला निश्चय जोंनि बर' रावा गोलैगोनसो सिगाङावहाय गोजाम गभर्नमेन्ट थानायाव गोबां रोखोमनि जोंनि बर' रावाबो डेभेलप जादोंमोन बर' रावाबो 9 सिडुलाव सोजादोंमोन बिटिसि एकर्डजों नाथाय दिनैनि दिनाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव मोनफ्रोमबो फारफ्रोमथिंजायबो बर'नि खहाया फैनायनिफ्राय फैदों नाथाय दिनैनि परिबर्तन गभर्नमेन्टआ आदा प्रमद गभर्नमेन्टआ मोनसेबो मेजर स्टेप लानो हायाखै जों बेखौ गोख्रोङै दाखियै जोङो बुंनो हायो मानो होनब्ला बेफोर ओंखारनायनिफ्राय जों नुनो मोनो बेफोर खालामजानायनिफ्राय जों नुनो मोनो बिथांनि गभर्नमेन्टआ फेलार बिनि थाखायनो बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्टखौ जेबो प्रेसार होनो हाया माबा मोनसे प्रेसार होबानो गावसिनि गभर्नमेन्टआ थारला थुरला बायगोन साननानै बिथांमोनहा बबा बादि जानानै थायो बेनिखायनो जों इउटुबारफ्रा बुंनो सानदों जोंनि बे बर' जाथिया खहा जागोनखौ नुहुरनानै जोङो बिदि खोथाखौ बुंदों नोंथांमोनहा जों बुंनायखौबो मानिना लानांगोन मानो होनबा बे सैथो बाथ्रा जुदि क्लास 6 निफ्राय जुदि बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा जुदि इंलिश मिडियाम जालाङोब्ला मेथ्स साइन्सआव निश्चय बिसोरो डाउन जागोन हयतोबा बिदिबा
गासिबो इंलिश मिडियामाव KG1 निफ्राय सोनायानो साबसिन बिदिब्ला अब्लालाय बर' मिडियाम फरायनो मा लाब जुदि बिदि जायोब्ला बिदि क्लास 6 निफ्राय जुदि साइन्स मेथ्सआ जुदि इंलिश जायोब्ला इंलिश मिडियामाव बयबो सोनायानो गाहाम अब्लालाय मानो होनब्ला गोरों गोराफोरनि फिसाफ्राबो बर' मिडियामाव फराया दिनैनि दिनाव गासिबो प्राइभेट स्कुलाव सोजोबो दा जोंना गरिब गुन्द्राफोरनि मानसिफ्राल' बर' मिडियामाव हाबनानै दं होननानै जों बुंजायो दा बिथांमोनहाबो कमाननिफ्राय KG1 फोरनिफ्रायनो बिथांमोना बर' सोदोबजों फरायबोबाय नाथाय हांगा दावरैनो जुदि क्लास 6 आव जुदि इंलिश मिडियामजों जाफैयो होनबा जोंनि जि रोंनांगौमोन बे रोंनाया आसखान्दा जागोन होयोबा कमाननिफ्रायनो इंलिश मिडियाम होदो होमबाना जुदि बेफोरखौ होनो लुबैदोंब्ला होमबा जोंनि बर' रावाव थांखो दिनैहाय बड' साहित्य सभानि बिबानगिरिफ्रा बहा थैना थाखो पलिटिकेल लिडार एडुकेशन डिपार्टमेन्ट EM बिथाङा अबाव थैनानै थाखो दानि बर्थमान परिबर्तन गभर्नमेन्टनिया दिनै मानो नोंथांमोननि हाद्रिबाला सारजानानै बेबायदि खालामजाखो आसाम गभर्नमेन्टजों नोंथांमोना सेपारेट डिरेक्टर लाबोबायलायनो बोरो सेपारेट डिरेक्टरनि सिङाव बिदि खामानि मावनांगौआ मानो दिनै जोंनि बे बर' रावा गेवलांलांनांगौआ नाथाय दिनैनि दिनाव मानो मोनफ्रोमबो खेथ्रआव नाख्रेब जाबाय थाखो बेयो नोंथांमोननि परिबर्तन गभर्नमेन्टनि फेलार बड' साहित्य सभानि फेलार अल बड' स्टुडेन्ट इउनियनफोरनि फेलार बिथांमोनहा पलिटिक्सआवल' कन्टिनिउवासलि इनभल्भ जानायखौ जों नुनो मोन्दों आदा डिपेन्डमेन्टआबो कन्टिनिउवासलि इनभल्भमेन्ट जादों बिनि थाखायनो बेफोरबायदि आसाम गभर्नमेन्टआ गोसोबायदि खामानि मावनो मोन्दों मानो होनबा बिथांमोनहा खुनु गोख्रों रावजों सोंखारियाखै गोख्रों रावजों खोथा बुङाखै जेब्लायबो गुरै रावजों बिथांमोना थांगासिनो दङ बिनि थाखायनो दिनैनि दिनाव आसाम गभर्नमेन्टआ हा गुरैयाव खिगासिनो दङ ओमफ्राय फबनानै दोनलांगासिनो दङ बेखौ नुदोंना नुवाखै दा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा गोख्रोङै स्टेप लायाब्ला जोंनि बर' रावा इयुन जेनेरेसनाव दावगानाय नङा बेखौ नुहुरबाय जों रायजो राजाफोर बिनिखायनो मोनफ्रोमबो खेथ्रआव जोंनि बर' इन्टेलेक्सुवेलफ्रा नोजोर होनाया गाहाम जाय मानसिया गोख्रोङै स्टेप लानानै खामानिखौ मावनो हागोन बर' जाथिनि थाखाय बेफोरबायदि मानसिखौसो पलिटिकेल सेक्सनाव दोननांगौ नाथाय दुर्बलताखौ जोङो दोनबाय थायोब्ला निश्चय बिदिनो जोङो एसामिसफोरजों बेबायदिनो थगायजाबाय थागोन नाख्रेबजाबाय थागोन इन एभ्रि कर्नार अफ दा जोंनि बर' ससाइटिनि फारसे जोङो नाख्रेबजाबाय थागोन बेनिखायनो आङो गुरैयै खावलायो दानि नेताफोरखौ नोंथांमोना गोख्रों स्टेप लानांगौ बेफोरखौ माब्रै जायोब्ला जोंनि फैबाय थानाय बर' फरायसाफ्रा मा मोजाङै फरायोब्ला मोजाङै जाहैगोन इयुन जेनेरेसनाव बेखौ आङो गुरैयै खावलायहरबाय जोंनि बर' इन्टेलेक्सुवेलफोरखौ जाहाथे नोंथांमोनहा जोंनि बर'खौ मोजाङै दैदेनो जाहाथे इयुनाव खुनु मोनसेबो अबस्टेकेलाव थाबथाया मारै लाङोबा मारै थाङोब्ला जोंनि फरायसाफ्रा फैबाय थानाय फरायसाफ्रा इयुनाव साक्सेस जागोन बेखौ नोंथांमोना खामानिखौ माव आं बेखौ गुरै खावलायबाय आंनि एटिटिउडनि गेजेरजों नाथाय जानला मोनला कन्टिनिउवासलि जायाफ्रामानो जानला मोनला दैदेनबाय थायोब्ला बेयो जोंनि थाखाय मोजां जानाय नङा बेखौ आङो गुरैयै खावलायनाय थाबाय गभर्नमेन्टखौबो आरो जोंनि नन पलिटिकेल अर्गानाइजेसनफोरखौबो आङो खावलायनाय थाबाय जाहाथे जोंनि बर'फ्रा मोजाङै मोजां थांनानै मोजां मोजां फरायनानै गोजौनि अलंबार हाथरखिफोरबायदि गोजोर थांनानै थायो बे बुहुमाव जोंनि बर' जाथिया बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुंबाय आरो बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि बे टपिक्सखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोनथोंसै रायजोफोर